खुलुमबाय, स्टुडिअ आं रबेन बसुमतारी। हारिनि हारिमुखौ आथिखालनि लाइमोनफोरा माबोरै फोथांनानै लाखिनांगौ, बेनि सायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि सासे दैदेनगिरिया गुवारै फोरमायथि होदों। बिथाङा फोरमायदों दि जोंनि बर'नि लाइमोनफोर जायफोर नुजाबोगासिनो दं, बिथांमोनहा गोबां सोलोंनांगौ दं। बेनिखायनो जों खना खनला गामि ओनसोलफोराव थानाय लाइमोनफोरनि थाखाय जायगा जायगा मिउजिक स्कुल खुलिनानै जों आथिखालनि लाइमोनफोरखौ रोंगौथि लाहोदों आरो बेवहाय खायफा प्राइभेट हिसाबै आरो खायफा सरकारि हिसाबै खुलिदों आरो जोंनि गेजेराव फोसाबनाय सोलोंसालि गायसननानै लानानै बेनि गेजेरजों जों जोंनि भारतआव भारतारि सोलोंनाय, बेफोर सोलोंनायखौ रोंथों होननानै जों जाखांफुनाय लाइमोनफोरखौ सोलोंथाइ होगासिनो आरो जों दावगालांगासिनोबो दं होनना फोरमायदों दुलाराय हारिमु आफादनि दैदेनगिरिया। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां दैदेननाय इउपिपिएल सरकारनिफ्राय जों अनसुंथाइ मोनाखै होननानै बुंनो हाया। बिथांनिफ्राय जों जा अनसुंथाइ मोन्दों, बेनि गेजेराव आंबो सासे। थांनाय 27 जानुवारियाव क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव बान्था मोननायाव आं मिउजिक आर्टिस्ट हिसाबै 50,000 रां अनसुंथाइ मोननो हादों आरो आं बेखौ प्रमद बर' बिथांनि अन्नायावनो मोननो हादों होनना फोरमायदों उदालगुरि जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथाङा। बेनि अनगायैबो उदालगुरि जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि दैदेनगिरिया मा मा बाथ्रा फोरमायबावखो, फै जों आबुङै मिथिना लानि। नि बर'नि लाइमोनफोरखौ, सेंग्रा सिख्ला जायफोर जेनेरेसन दा नुजाबोगासिनो दङ, दा बे गोदान गोदान जेनेरेसन जायफोर देरबोदों लावबोदों सेंग्रा सिख्ला, बिसोरो सोलोंनांगौ बहुद दङ। दा बेनिखायनो जोंनि जानाखि खना खनला थानाय गामियारि ओनसोलनिफ्राय जायफोर जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोर दङ, बिसोरो सोलोंनो थाखाय गोबां आग्रह जानानै दंखायो। बेनिखायनो जोङो जायगा लायै जायगा बिदिनो जों फोसाबनाय फोसाबै गासिखौबो जों सायख'वालासिनो खना खनला जों ओनसोलारि जायफोर जेनेबा साप'स जाखांहांनाय खना खनला सक दं, बेबायदिनो रौता सारिआलि बा अदालगुरि, बिदिनो भैरबकुन्द बा अरां, माजबात, गोबां जायगायावनो जोङो बेबायदिनो मिउजिक स्कुल बायदिसिना जों खुलुमदों आरो खुलिनानै जोङो बेफोराव रोंगौथि लाहोदों गथ'फोरखौ। जायबा जाय प्राइभेट हिसाबै फोरोंदों, सोरबा गभमेन्ट हिसाबै फोरोंदों। दा बेवहाय जानाखि भातखान्दि दं, जा एलाहाबाद घराना दं, दा गोबां बेबायदिनो जोंनि गेजेराव फोसाबनाय सोलोंसालि बेबादि जों गायसननानै लानो गोनां बायध' जादों। जोङो माखासे हिन्दुस्तान बा जोंनि भारताव भारतारि जायफोरनि सोलोंनाय, बेफोर सोलोंनायखौ रोंथों होननानै जोङो जेनेरेसनफोरखौ, जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ जों रोंथों होननानै दिनैसिम जों आखायाव लाबोदों आरो आवगायगासिनोबो दङ। आरो बिनि सोलाय जों दा बैसोगोरा हिसाबै नैबे दा सोलिबाय थानाय इउपिपिएल सरखार, प्रमद सारनि जानाखि दैदेननाय सरखार, बिनिफ्राय अनसुंथाइ मोनाखै होननानै बुंनो हाया। बिथांनिफ्राय जानाखि एसे एनै अनसुंथाइ मोनदों। दा बिनि गेजेराव आंबो सासे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दुलाराय बर' हारिमु आफादनि रांगिरि बा ट्रेजारार आङो। आंबो मोनदों नैबे दाखालि थांनाय 27 जानाखि बड'लेण्ड बायदि एकर्ड डे, क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव होनाय जानाखि बान्था, बेयावबो आंबो मिउजिक आर्टिस्ट हिसाबै आं मोनदों आरो बेवहाय आंनो 50,000 नगद आंनो होदों आरो बेखौ आं प्रमद सरकार, प्रमद सारनि अननायावनो मोनदों होननानै आङो बेखौ गनायनानै लादों।